Bisi burum-burum ni haino takalai boseng Talpohor Club ni loa jimungbai 11তম অর্থাৎ ফিল সিসা ত্রিপুরি দফা হজিগির তের চেংনা থাঙ্গি tongo ফাইনাই 24 তারিখ বুধবার जों सानजानि 8টাवनो सिनि प्रग्राम न बा पान्डानो चेंगिरि नाय सिन पान्डानो चेंगिरि फाइनाय इंखा सिनि बुबाग्रा श्री प्रदुत विक्रम देबबर्मा महोदय आमनो गारि नारय अकरांगि तंनाय सर नरेंद्र चंद्र देबबर्मा रेवेन्यू तै फिशरी डिपार्टमेंट नि मंत्री आबनि कारिबो सिनि आलायजना रय तंनाय सिनि मानदाय एमएलए SDPO, BDO, SDM, Akosong, Block Chairman, Bobo Tongnai. Abang kalau sini panda, sini hukuman ni panda narjak tonggo, lebang buma ni, mamita, goria, hojagiri musamong, jadu kolija rasamong, panda betang narjak kha. Angkoi namu songo sini joto, sini hukuman no cajangnai. Sini tiparaso do farnang sanam sungo sini joto sini pan फाइनाय नि बागै sini खजागिरि कमिटिनि पक्ष थेके कबगो ताजे कक sanam sungo o Talpohor Club ni secretary एसेन secretary हिसाबै बा सदस्य हिसाबै जोंनुगो जे कुनु प्रग्राम दङ sini borok जे samong हाइमा खाइ दंमोनि आमाय samong ता खाइथिं sini o club थेके मेसेज सुनाय এবং যে কোনো জায়গা চাই ও ক্লাব जों পার্টিসিপেট খাইনাय बा मेला नायना फाइफिरुओ कुनु एकटा ड्राग्स बाय अल्कोहल नंगै कुनु तांथों सिनि समाज हान्सि गलगजाक जों तामुखा सिनि क्लाब मिसिंथि सिनि कालचार जों रिस्क खाइमान अमन होजे जों सारातिफ्रा एडभाइस नामु जोंगो आउनि बागै जों कयनाय अ सिनि तिफ्रा हायुंनि बरक ता सिनि तिफ्रा स्टेट बरकनो बिशेष करे सिनि दफारंनो जों खाइमा हाइकेबा नरंगो क्लाब थ्रुथै जागा जागा ओ सिनि कालचार टिसाना चेष्टा खादि अ कालचार मिसिंथि जों सिनि बरक तामखा मेसेज हिमान जों तामखा सिनि बरकनो डेभलप खाइमान सिन सुजाजिन तामखा जों रिस्क खाइमान आमसुं जतनो वानसु लाइखे चालायनाय एबं सिनि खरांनो जों अनेक जों वेलकम मा जानंगो बरं आम हाइ जागा सिनि बरंनि बागै बरं दिनै आम हाइके सामं खाइ दंगो बा सिनि बरं कालचारना बरं से दंगो आमनि बागै बंना 100% बिसिंगो 101% बंना आं धन्यबाद जानो हामबाय जे चिनो पान्डानि चिनो मेलानि नो टीवी प्रोग्राम जे फाइनाय रक जे चिनि खरां नंगै चिन खरांनि चेनेल नंगै फाइनाय रक नो बेलायखेनो खाका हामबाय बेलायखेनो हामबाय मा जानोगो जे चिनो प्रोग्रामनि नंगै जेटा बरक टिसाना फाइगा बा जोंनो काम हामिया सोंना बागै फाइगा बा बेलायखेन काहाम बेलायखेन हामबाय मा जानोगो जों संगै दङ सिनि तालपोहर क्लाब बाय कबकजाक এই চিनो मेला न जों ताइबो कलक खैतलां थानानि अबाहायकेन बसर बुरुम बुरुम अबाहायकेन जे चिनि जे बरकनि अबाहाय कालचार न जों अबाहायके
प्रत्येक बोसोर जों दै फुनुगै जों सिसारवै ताइबो चिन बरंनो जों फुनुगै रहननानै मुसुंगो बा बिसिं बिसिं तंनाय रंनो जों अबाहायकेनो जों ताइबो फुनु खरनानै मुसुंगो आबो चिनि कयमुं जे चिनि खरां चेनेलनि इंगै जों बरंनो मा कयो हायनो हाय बिसिं बिसिंगो फुनुगै मांखांगे बेलायखे साखुगो ताइ जों चिनि क्लाबनि इंगै जों बेलायखेनो काहाम चिनि क्लाबनि सदस्य रक ताइ चिनि पारानि रबिचरण ठाकुर पारानि इंगै जे एलाकानि बर' रक बेलायखेनो सुबामुं जोंनो साहाय्य खालायलायखा ताइ क्लाबनि सदस्य रक बेलायखेनो खादुं खाजागे चिनि जे प्रग्राम न कालचार न तैयै जों खालायनो नांगौ हनै बेलायखे खालायलायखा प्रत्येक बोसोर बोसोर अमतिखेनो खालायो ताखलायबो अबाहायखेनो खालायो खालायनाय सानाथ' गोबांमोन कक सानानि आं ताइ कक सालै आसुक सायनानि कक बायदो